खुलुमबाय आंनि मुङा बारसारानि बसुमतारी वेलकम बैक टू माय चैनल लोगोफोर लास्ट सानडेआव आं भिडिअ आपलोड खालामनो हायासै एक्चुअली एसे लोमजाना दंमोन शिवआबो एसे गगा मोननानै लोमजाना दंमोन स' माने एकदम भिडिअ बानायनो गोसो जायाखैमोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआव आं नोंथांमोनजों आंनि बाबा माने आंनि आफा बेनि बिथांनि दोंसे मेथाइ खननायखौ नोंथांमोनजों थारमाने आं शेयार खालामनो नाजादों एक्चुअली आं सानबाय बे मोनसे मेथाइया थारमाने आंनि इउटुबाव माने मेमोरि जाना थाथों होननानै आं बेखौ आपलोड होनो नाजादों आसा खालामो नोंथांमोना बयबो नायगोन ओमफ्राय आंनि बार्थडेनि ब्लगाव नोंथांमोनजों आं आंनि बाबाखौ सिनायथि खालामना होदोंमोन थारमाने आंनि आफाखौ ओमफ्राय आफाया एक्चुअली दा रिटायार्ड जाबाय खिन्थु बिथाङा सासे गभर्नमेंट आर्टिस्टमोन माने सं एन्ड ड्रामा डिभिजन होननाय मोनसे डिपार्टमेन्ट दंमोन मिनिस्ट्रि अफ इनफरमेशन एन्ड ब्रडकास्टिंनि आन्डाराव दा बाबाया रिटायार्ड जाबाय बाट आगोलाव बाबाया माने बिथांनि पस्टआ इन्सट्रुमेन्टेलिस्टमोन बाट बाबाया थारमाने अलराउन्डारनो होनजायो माने मेथाइबो मोजां खनो लोगोसे माने जिखुनु इन्सट्रुमेन्ट दामनो हायो आरो ओमफ्राय दा रिटायार जाबाय ओमफ्राय बहुत गोबावनि उनाव माने जोंना मोनसे फेमिलि गेदारिं जादोंमोन बेयाव दोंसे मेथाइ खनदोंमोन बेनिनो दोंसे मेथाइखौ आं थारमाने आंनि बे बिराद फेभरेट मेथाइ माने गोदोनि आरोना ओमफ्राय आं सानबाय बेखौ आं एज ए मेम'रि आपल'ड खालामना दोननि आसा खालामो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायगोन ओमफ्राय आरो माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआवबो प्लिज खोन्थाहरदो स' भिडिअखौ नायदो बिदिब्ला Manana
गोरबोनि अननाय बिबारा बे बुहुमा जोंमा बादि नङा जोंनि सायाव नंखाय नङा जोंनि सायाव। So लोगोफोर दिनैनि भिडिअ बेसिमल' ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय एसे स्ल'मोन मेथाइआ गोदोनि नालाय थेवबो आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनबाय ओमफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर लोगोसे मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामदो गोजोन्थों।